हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लाना फैबावबाय। बे आपडेट भिडिअआनो जादों नोंथांमोनहाथ' बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि गसाइ दैमारि बिथांखौ बयबो मोजाङैनो मिन्थिखागौ जानांगौ। नाथाय नोंथांमोना गोबाङानो बिथांनि महरखौ सिनायाबो जानो हागौ। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव गोबांथार मुंदांखा बर' मेथाइफोरखौ रोजाबबोदों। दिनै बे मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां गसाइ दैमारिनिनो गोथार जुलि। दिनै 24 एप्रिल 2023 मायथाइयाव बिथांनि गोथार जुलिया जानानै थांबाय आरो सावगारियाव नोंथांमोनहा बिथांनिनो हिन्जाव गोदान एबा बिसिनि सावगारिखौ नुनो मोन्दों। बिनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बिथांनिसिम गोथार जुलिनि हाजासे गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। नोंथांमोनहाबो बिथांनि गोथार जुलियाव कमेन्टनि गेजेरजों बिथांनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरदो। आपडेटआ बेनोसैमोन आरो नोंथांमोनहा बेफोरबायदिनो गोदान आपडेटनि सोमोन्दै मिथिनोब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।